सम्पद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों। बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव, खिन्थु हास्लाबाखै सिबाय। आसाम स्टेट गभर्नमेंट आरो सेंट्रेल गभर्नमेंट बा भारत सरकारा मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै 2003 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्डखौ खालामनाय जायो आरो बे बिटिसि एकर्डखौ जोंनि बे प्लेन्स एरियायाव 6 सिडुलनि मोनथायखौ मोनाब्लाबो 6 सिडुलनि मोनथाय मर्यादा लानानै बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादों आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि मोनसे एरियानि सिङाव पलिटिकेलि रुलिं खालामजेननो हानाय मोनसे सुजुग आरो सुबिदाखौ मोनदों। बिटिसि एकर्डनि उनावहाय बिपिएफ पलिटिकेल पार्टिनि जोनोम आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ 17 इयार्स सालायलांदों। 17 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय माब्लाबाबो पलिटिकेल इस्यु खालामनानै बाथ्रा बुंबोफेराखै। नाथाय बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि बाथ्रा बुंफ्ला बाथ्रा बुङै गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रं खालामनायजों लोगोसे गावनि पलिटिकेल पार्टिखौ हाइलाइट खालामनो नाजानाय हाजार बार नाजासेयावबो दिनै जों फैमाल जानायखौ नुदों। खारन दिनै जोंनि मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना जाम्बा जाम्बि नंला। दिनै सोरबायदि सुबुङा माबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि सिगाङाव खोनासंहोदों, बेनि बाथ्राया जोंनि थाखाय बेसेबां गनायथाव बेसेबां सैथो बेरखांदों बेखौ गासैखौबो हमदांजोबनो हायो। खनबेसे थगायनो जागायजेननाय समावनो प्रमद बर' बिथाङा देरहालांनाय माखासे केन्डिडेट्सफोरखौ गुवाहाटीनि मायबा लिलि हटेलाव दोनखुमानानै मायबा शिलं मेघालयआव दोनखुमानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय। जागायजेननायावनो दोनखुमानानैसो बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदों। अब्ला बेफोरबायदिनि पलिटिकेल केरियारा बेसेबां गोबाव जोरगोन, जायनि फिथाइ महरै जों थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों माबायदि रिजाल्ट जों रोखा बयबो मोजाङै मिथियो। गायसिनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै। आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों। इमसनेल जानाङा, सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा, बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो गारि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। दिनै सोरबाया म्यानमाराव दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों। सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। गोलाव सम खस्थ' मोननांबाय, बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। বছৰ পিছত কিন্তু আপুনি ছুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। ছুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ, মই ক'তো ফৰেনত যোৱা নাই, ছুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায়, আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম। दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्टस इउनियन जों बर' माहारिनि गोथार मोनसे माहारियारि आफाद। बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिया दिनैसिमबो गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै गोथां जानानै थागोन। नाथाय साननो गोनां आरो बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो, दिनै जाय बर' फिसाया बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनि आफादगिरि बिबानाव थानानै
बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि सिगाङाव खोमा सेराव बाथ्रा बुंनो सुजुग आरो सुबिदा मोन्दों आरो जों बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ लिडिं खालामबोनो मोन्दोंमोन। दा एसेबां गोथार मोनसे आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै माखासे गोबां रोखोमनि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंबोनानै गावनि मोन्थायखौ मोननाय लोगो लोगोनो गावनि सुबिदाखौ मोननाय लोगो लोगोनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बुंनानै समायखिरा लाबोनाय बाथ्राफोरखौबो दिनैयो थेर बेथेर खालामो। अब्ला बेफोरबायदि लिडार आरो दैदेनगिरिया बेसेबांबा गोलाव समनिफ्राय गावनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय जा सिमां जा हाबिलास जा थांखि बेफोरखौ जाफुंहोनो थाखायल' बियो जास्ट फर ओरैनो सायावल' बाथ्रा बुंबोबाय थाखादों। नाथाय जों बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना बै लिडारनि बुंनाय रावखौ जोङो मालाबाबो नंखाय होननानै सानबोआखै। नाथाय जों दिनै नंखाय फोरमान मोनदों। बेबो रोखा रोखा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों। बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारिखौ गोमाहोनांगौनि एसेबांथो दरखार जाथारदोंमोन ना। मानि आंखालाव दिनै बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट बायदिनि गेजेरजों जों बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ गैया खालामखो। जानो हागौ बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ बिटिआर बायदि पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गैया खालामनानै बहाबा खोमाना फैनानै बर'नि माखासे लिमिटेड लिडार्सफोरा बान्था मोन्दों, माखासे सुबिदा मोन्दों, माखासे पेकेजफोर मोन्दों। बेनि थाखाय बिसोरो बेफोरबायदि हाबाखौ मावबोदों। गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि मोन्दों बिसोरो। प्रमद बर' बिथांखौ माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समनिफ्रायनो पलिटिक्सनि खामानिखौ आन्दो आन्दोयै मावबोबाय थाखादों होननानै जों बर'निनो माखासे गेदेर गेदेर लिडार्सफोरखौ बुंनाय नुदों। आरो बे बाथ्राखौ सैथो महरै जों थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एसेबाबो हमदां हरनो हादों। जेराव 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा हाखु दाखु जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैनाय जों नुनो मोन्दों। आरो खायदा बोराय बाहायनानै प्रमद बर' बिथाङा सोरनिबा आथिं सोरनिबा आखाइ हमबाय बायनानै बिटिसि काउन्सिलाव 5 इयार्स सिएमनि सियाराव जिरायनानै काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय। दिनैयो पलिटिकेल प्लेटफर्माव साफ्रोमबो पलिटिकेल लिडार्सफोरा गावबागावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावबागावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय स्ट्रेंथ खालामनो थाखाय पलिटिकेलि गोबां रोखोमनि डिबेट खालामलायो। बै लिडारजों लिडार पलिटिकेलि डिबेट खालामनायखौ बै लिडारफोरखौ मोजां मोनग्रा माखासे सामसागिरिफ्रा गावजों गावनि गेजेराव पार्सनेल इस्यु खालामलायनानै नांलायलायनाय धमकी होलायनाय बे हाबाफारिनिफ्राय गोजानाव था। जाय पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो बेसेबांबा गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय मोननो हादों आरो बे जोंनि बे बर' माहारिखौ नों आं जों बयबो इउनाइटेडलि खौसे जानानै जों मोनसे प्लेटफर्माव थानानै बे बुहुमाव जोंनि बे बर' माहारिखौ फसंथानानै गालांनांगोन। बे साधारन पलिटिकेल प्लेटफर्मनि पलिटिकेल इस्युखौ लानानै नंखाय बाखाय माखासे बाथ्राफोरखौ पार्सनेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव बुलाय सुलाय जानानै सेवहांगार जालाङोब्ला अब्ला जों दिनै बे बर' माहारिखौ माबोरै बे बुहुमाव सुंथानानै गालांनो हागोन? मालाबाबो हानाय नङा। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।